हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायहरनाय जाहैबाय स' लोगोफोर दिनै जों सावरायगोन मोनसे टपिक सानसेयाव बेसेबां साबजेक्ट फरायनो इन वन डे माने सानसेयाव जों बेसेबां साबजेक्ट्सफोर फरायनो जों बेफोरनि मोनसे कुइसन जाबाय थायो डाउट जायो स्टुडेन्ट्सफोरनि गेजेराव माने आं सानसेयाव बेसेबां साबजेक्ट मोनबेसे साबजेक्ट बा गांबेसे साबजेक्ट आं नायनांगोन बेफोरनि माखासे प्रब्लेमफोर जायो स' नोंथांमोननि प्रब्लेमनि थाखाय आं दा सल्भ लानानै फैदों स' नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां स' नोंथांमोना जुदि फार्स्टआवनो आंनि चेनेलाव गोदान बा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्राबो सोलोंनो हायो स' लोगोफोर बे नोंनि गोसोआव माने बे नोंनि गोसोनि सायाव सोनारगोन जुदि नों फरायगासेयाव गांसेल' साबजेक्ट फरायनानै सुखुयो अब्ला बिदिनो फराय गांनै एबा गांथाम साबजेक्ट फरायनो सुखुयोब्ला बिदिनो फराय नाथाय गोसोआव लाखि गांसेबो साबजेक्ट जाहाथे उन जानानै थालाङा एबा फरायजायै जाया बेखौ नोजोर खालाम बड' साबजेक्टखौल' फरायनो मोजां मोनो होननानै बड'खौल' फरायब्ला जानाय नङा गासैबो साबजेक्टखौनो समान समानै सोलोंनो नांगोन मानोना गासैबो साबजेक्टआव मोजां नम्बर मोनजोबोब्लासो नोङो आनजादाव मोजां जौखोन्दो नम्बर बा मोजां पार्सेन्टेज मार्क्स मोननो हागोन बा लाखिनो हानाय जागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो लोगो मोनगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअआव दिनैनि थाखाय टेक केयार जय बर' हारिनि जय खुलुमबाय।